खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो नोंथांमोना फैसालि बाजै बिथाङा दिनै जोबोर दुखुआव दं नोंथांमोना ससे भिडिअ नुखाबाय ओमफ्राय बेराफारसेथिं बिथांनि दिनैनि दिनाव मोनसे भिडिअ बिराद माने भाइरेल जागासिनो नोंथांमोना गोबां माने नुखाबाय नङा होनबा बिथांनि भिडिअनि स्क्रिनशट होदों लोगोफोर माने बिथाङा मोनसे रेस्टुरेन्टआव माने गोबां माने इन्जय खालामदों होनबा दा बिनि बागै गोबां मानसिफ्रानो बिथांनि सायाव माने गाज्रि बाथ्रा बुंगासिनो होनबा दा बेराफारसेथिं बिथाङा ओरैनो अलरेडि माने दुखुआव दंखायो दुखु माने नोंथांमोनाथ' आरो मिथिखायो होनबा माबायदि रोखोमनि दुखु दा बेफोरबायदि जाथायखौ लानानै आङो बिथांनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो फैदों लोगोफोर दिनै फैसालि बाजिनि सायाव नोंथांमोनाथ' मिथिखायो फैसालि बाजिखौ बयबो सिनायखायो माने जोबोर बिदि आं गाज्रि माने साननानै फैयाखै बिथांनि सायाव आं बिथांनि बागै आं फंनैसो मोजां बाथ्राबो बुंनो फैदों नङा होनबा दा गोबाङानो बिथांखौ गाज्रिबो मोननो हागौ मोजांबो मोननो हागौ माने मानसि जानानै सोरबाफोर बिदिनो मोजांबो मोनो गाज्रिबो मोनो नङा होनबा दा बेफोरबायदि ओमफ्राय आरो गोबां मानसिफोरनियाव बायदिसिना रोखोमनि जाथाय जालाङो नङा होनबा दा बेफोर जाथाया माने जानो होननानै जाया माने हरखाबै निजेनि गोरोन्थि बा बुजिस्लाबैयावबो जायो नङा होनबा दा बेनिखायनो दा नोंथांमोना फैसालि बाजिनि जिहेथु दिनैनि दिनाव बे मोनसे गोबां भिडिअफोरा माने फेसबुकाव भाइरेल जागासिनो जे सासे बिमा जानानै सानै फिसाजो ना मा दों खोमा नङा होनबा आं एक्जेक्टलि मिथिया दा सानै फिसाजो बायसा मोन्दों माने सेम टु सेम हौवा माने बायसि जानानै थायो नालाय ओमफ्राय जिहेतु नुबाय थायो बिथांमोननि भिडिअखौ ओमफ्राय दा बिथाङा सानै माने गथ' जानानै माने मोनसे डिस्क'आव थांनाय बे मोसानाय बिराद इन्जय खालामनाय बिदि भिडिअआ माने भाइरेल जादों होनबा दा बेखौ दिनै गोबां मानसिफ्रानो शेयार खालामदों ओमफ्राय भाइरेलबो जाबाय दा बे माने भिडिअआ सोरनिफ्राय भाइरेल जाखो मिथिला आरो माने गावसोरनि गोबां लोगोफोर दोङो ओमफ्राय बेवहाय दा सासे बिमा जानानै जों माने मानसिफोराथ' डिस्क'फोराव थाङो माबायो इन्जय खालामो खिन्थु जोंनि गामिनि नोजोराव एसे आलादायै नायो आरो होनबा बेफोरबायदि जाथायखौ ओमफ्राय गामियानोबाथ' गामि बायसि एरिया थायो नङा होनबा दा बेफोराव ओमफ्राय जोंनि गामिनि मानसिफोरा बेफोरखौ बुजिस्लाबा डिस्क'आ मा नङा होनबा बेफोरखौ गाज्रि नोजोरैसो सानो दा बेनिखायनो ओमफ्राय जिहेतु बे गाबनाय आरो डिस्क' जानाय नङा होनबा बेथ' गाबनाया आङो सानखायो नङा होनबा बिथाङा दा हारसिङैनो थायो नालाय जिहेतु बिथांमोननि जाथायखौथ' नोंथांमोना बयबो मिथियो नङा होनबा दा बिथाङा जिहेतु फेमिलिजों एसे माबे जिहेतु मेटार जानाय बेफोरखौ लानानै गोबां दुखु थायो ओमफ्राय आं सानो आरो बिथांमोना जुदि मिलायलायनानै गोरोबलायोबा मोनसे मोजां गोजोन संसार जाफिनगोन बेखौ खावलायो आरो न' ओमफ्राय जिहेतु दा बिथाङा बेलेग आलादा थायो ओमफ्राय न'खरनि मानसिजों दिनै माने गोरोबनानै थानो लुगैफिनदों खोमा दिनै नङा होनबा दा ओमफ्राय गोबाङानो माने माबा मोनसे भुल मावफ्लांनानै ओमफ्राय उनाव पस्तायो दा बेनो थिग बिदि जादों नङा होनबा बेफोरबायदि जाथाय ओमफ्राय आं जुदि दा बारा गोबाव बुंनो थांला बेफोरबायदि जाथायखौ माने आङो बै डिस्क'आव थांनाय भिडिअनि बागैसो बुंनो फैदोंमोन खिन्थु बिथांनि भिडिअफोरखौ सम नायबाय थायो ओमफ्राय माने दुखुफोरबो माने एसे नुनाय मोनो बिथांनि दुखुखौ बेनिखायनो बुंनाय जाबाय ओमफ्राय माबाफोर गोरोन्थि बुंनाय जाफ्लांबा आं बयनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय थेंक इउ स' माच